Hello everyone, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअफोराव हरबावनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। नोंथांमोना साननो हागौ मानि बेलुन खालाबायदों होननानै आरो। बिदिब्ला आं खिथानोसै नोंथांमोननो जोंहा माने फिसाजोनि क्रिसानि ओंखाम दौनाय माने राइस फिडिं सेरेमनि खालामदोंमोन आरो। दायो बिनिनो प्रिपारेसन सोलिगासिनो आरो जायखिजाया 12थानि एसे सिगाङाव खालामगोन आरो कर्मखौ 12थानि सिगां जानांगौ आरो नै जाखिनि नांगौ बुस्थुफोर लाखाजोब्बाय गासिबो जगार रेडि जाजोब्बायानो आरो ओरै माखासेथिं संनाय खावनायनि सोलिगासिनो आरो नै इसिङाव बिमायंआ खिर संगासिनो नै आरो ओरैजाय नै ना आरि गासिबो सायना दोनखाजोब्बाय आरो बैथिंजायबो दंबावो गासिबो प्रिपारेसनावनो बेस्थ' जानानै दंजोबो आरो बिजि जानानै दंजोबो बयबो मानसिफ्रा नै मैगं आरि हाखांनानै दसे जिरायदों आइमोना बिखुनजोफोरा नै बे अमा बेदर बेखौबो अमा बेदरखौ सिंगेलै भाजा एवगोन आरो नै गासिबो लाब्रा लुब्रा मैगं जाखिनि नांगौ मैगंफोर गासिबो सुनानै रेडि दोनखाजोब्बायानो आरो नै संनायाबो स्टार्ट जाबायानो आरो बेयाव दाउ बयलार आलु संगासिनो दङ ओमफ्राय नै बेयावहाय अरदाबावबो अमा बेदरखौ बेयाव संसिगोन नैबे बानलु गुन्दैमोन आरो बेखौ मा बानलु गुन्दै नंगौना नङा होननानै सोंदोंमोन आरो आंनाव आब'आ ओमफ्राय नै अमा बेदरखौबो सुना लाखाबाय बिसोरो बेयो सासेया बिखुनजो ओमफ्राय सासेया बिजावजालि जानाय आरो संबायानो संनाय स्टार्ट खालामबायानो ओरैहाय माने जगार जासान्दि गासिबो रेडि जासान्दि संनाय खावनायखौबो फारसेथिं स्टार्ट खालामबाय ओमफ्राय जेब्ला गासिबो रेडि जाखांजोबो होमबा गासिबो बेयाव जमायै फैगोन आरो दाहाय ओमफ्राय आङो नै बेयाव साथि लगायबाय आरो साथियाव अर लगायबाय धुप आरि सावबाय ओमफ्राय बेयाव मा मा दोनदों होनबा बयबोथ' मिन्थिखायो जेनेबा मा दोनो मा मायो अब्लाबो आं खिथालांनोसै मा होनो हा दं माइरं दं माइ दं ओमफ्राय देलायग्रा आयना खानजं पाउदार ओमफ्राय खाथा फावथेन फैसा बिदि आरो जाखिनि दोननांगौ दं बेखौ दोनजोबखाबाय ओमफ्राय नैबे क्रिसानि थोरसि खुरै बेखौ सिगाङावनो लाबोनानै हाथाइनिफ्राय सामस गंसे खुरै गंसे गिलास गंसे ओमफ्राय थोरसि गंसे आरो ओमफ्राय बिमा खिरखौबो फोमोनखांबाय आरो नै खुरैयावबो दोनफैबायानो आरो गासिबो रेडि जाखाजोब्बाय ओमफ्राय जोंनि क्रिसाखौ नायनो हागोन नै जा किउट नुखादोंमोन आरो हेयार बेन्ड हमलायनानै ओमफ्राय गस्लायाबो गाव सिगाङाव गावनि दै सारनायनि ओंखाम जाहोनाय नामायावबा बिमायंआनो लाना फैदोंमोन आरो ओमफ्राय नै दा जागायनोसै आरो स्टार्ट खालामनोसै बेखौ सेरेमनिखौ राइस फिडिं सेरेमनिखौ आरो ओंखाम दौनायखौ ओंखाम दौग्रोनायनि सिगां माने जोंहा बिहाव जानाया आफाया माने फंनैसो एसे बाथ्रा बुंदों आरो जाहाथे माने क्रिसा ओंखामफोर जानाय लोंनायफ्राव जेनेबा जेबो नांथा नुंथा दाजाथों बेफोरबायदिनि थाखाय माने भगबाननि नाम लानानै एसे रायसंनाय जादों आरो आङो बेखौ होलायासै आरो मा बुंदोंमोन मा मादोंमोन बेखौ जायखिया हिन्ट होबाय आरो आङो मानि सोमोन्दै बुंदोंमोन एसे ओमफ्राय क्रिसाया जि मोजां जिरायनानै दं आरो आरामनो बियो गेलेनो लुबैदोंब्रा बै बुस्थुफोरखौ माखौबा लानानै गेलेनोसो लुबैदों रायो नायगासिनो आराम गोबाव जिरायलायदोंब्रा ओइदिनखालि क्रिसाया आरामनो हमथालायनांबावाखैबो नङाबा आङो ओरैनो फज'बाफोर गेलेनायफ्राव मानायफ्राव हमथायो साइड गान्दु होनानै दोनो आराम जिरायनानै थादों आरो माने जिरायनाय एसे पजिसना मोजां जाबाथाय एसे गोबाव जिरायनो नागिरो आरो ओमफ्राय नों बे पजिसन आथिं लानायफ्रा मोजां जायाबाथाय खायलें खुइलें बिदि लुंख्लेंलाबायनो नागिरो आरो जिखियानो जाया माने माबा जिरायनोल' रोंलाबायथोंसै माबा थाबायनो रोंथोंसै थाब देरथोंसै आरो देरगौबानो देरहागौलायबाय ओमफ्राय बिमायासो सिगां दौग्रोयोना जोंहा फंबाया फैखादों आरो फुङावनो आं बेनो जोंना फंबाया आंनि फंबाय माने जोंहानि फंबाय दुइसिन आरो बेनो लास्ट फंबाय सासेल' दौसिगोन आरो मानसिया एसे माबायो मा मोनजागोन मा मोनजाखो सानलायसिगोन दे मोजां जाजोबसै दे मा मोनजाखो सानलाय बेबायदि
자 오늘 아유. 맘맘 아, 무슨 아. Bisa. bukan ada ya di kursi dong ini mana ini ini nggak Bác siêu thùng đá mua đi sừng tương đang sẵn bà ăn ra đấy đi xíu đi cứ xíu tăng chị rồi đi tunggu lah một cái này được ini dia tuh một thi sih khơi xinh xinh không đừng sih dạ tôi xem vào từng Con sẽ bao. Masih naik lagi. Dia sama sendiri. Dah. Đây bật kia được chưa? Mama. Ini Đi ra vậy. Con thân. Đi cố thắp đi. Fugar ko lanang mo di ko chido di ko che so photo game lên này là bao vậy nhỉ dài à mà beri beri kelam tuh aku lah kena nih Con thân độ. din phải mình đã tắt xịn chà vậy am này gì kurung bay abu Bukan nama ada. kurung bay apa chà vậy nama thấy mamam Mama, ini mama. Con siapa? Di sampai deh tangan deh aku nang gune hari mana jadi mà aku senang udah ini milasan Iya, kayak di sini. Kasih mabor. Bro, kau mana sih bakalan sih kasih tuh. Di sana. itu ini kamu Nah. Yung kulay siya diba? Ano yung kulay siya? Ayun nga lang walang tani. Mabiyay. Ni mabi ma. Mabile. Mabi. Mabi ma. Diyan na, diyan. Kayo kasi ito mo. Đâu cũng mua này qua để thao phụ chuyện. kau pun nang Hoặc là vậy, đi em đấy, mà không làm được. Năng là nhẹ, năng lại. ni pun nang gune le kaku bu kata bu foto bu Ikan po saya cinta. ide ni pun nang kau ni Kung saya tinggal ko ay di rubung dia na kali. ada bukan Alam na ko ba? Bye. Kailangan ko bisa di sini apa? Itu Kailangan banyak ya. nang bedang ni say Dia mem sambil dulu sih.
जाबायना फैसानि खिर जानोसै ओइ मिस्टिनि खेला लाबावलाय मोनसे ए मोनसे नांबावगौ ना मेथाइआ मोनसेथार मालाय फांखायाव थाङो